गिबियावनो बयखौबो बरायबाय। दिनै आं गावनो लिरनाय दोंसे सुंद' सल' फरायगोन। नोंथांमोना आंनि सल'खौ गोसो होनानै खोनासंब्लानो जाबाय आरो बेखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामबानो जाबाय। सल'नि मुं सना नों माबादि सिमां नुयो। बिनि मुङा जादों बानाना बसुमतारी। मेथाइखौबो मोजाङै रोजाबनो रोंगौ। अन्नानै सोरबा सासे स्टुडिअ'सिम आखाइ हमनानै बोलांनायमोनब्ला बियो दाहालागै मेथाइ रोजाबनानैनो जानो हासिगौमोन। सासे देंखोगिरि मुङै बिनि मुङा सारा हादोरनाङै गोसारसिगौमोन। भिडिअ' एलबाम आरो सावथुन बिनि गारां, बिनि मिलौदो देंखो आरो मेथाइ खोनानो मोनसिगौमोन। नाथाय बिथांनि गाराङारि गोदै बेखौनो दासिम रावबो बेसेन होरोङाखिसै। मेथाइयाव बिनि रोंगौथिया ओरैनो दुब्ला जानानै थाबाय। सिबाय बानाना बसुमतारी। बिमाबो गैला बिफाबो गैला। बोसोरथामसो सिगाङावनो बिमा बिफा सानैबो हाथाइनिफ्राय न' फारसे साइकेलजों गिदिंनानै फैफिननाय थानाय समावनो अन्थाइ बर्डार लानानै लेर लेर खारनाय जाम्पार गारिया खर' मेलेम गेब्लेलायनाय हुख्रेमलांदों। बानानाया हारसिङैनो खामला हाजिरा मावलाबायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन। हायार सेकेन्डारिखौबो बेबादिनो हारसिं खामला हाजिरा मावलाबायनानै फरायदों आरो मोजाङैनो उथ्रिदों। रावनिबो गरसे हेफाजाब मोनाखै। बबेखानि सानैसो ओनसोलनि देवानिफ्रा एक्सिडेन्टआव थैनाय आमोखानि फिसाज्लानो हरनो सिबाय रावबो गैला होननानै मन्थ्रि MLA MCLA फोरनाव बिख'नाबो लाबोदोंमोन 10-15 रोजासो। नाथाय गावसोरसो नायै बेदरै गब जाबाय। आं आमोखानि खुरमा जायो होननानैबो गामिनि सोरबा सासेबो ओंख्रि खुरैसे जासिफैयाखै। माइरं गरसेबो हराखै। रावनिबो लुबैया, रावनियावबो बिख'आ। गावनो बुथुमबायनानै सोलिनांदों बानानाया। बेबादिनो हायार सेकेन्डारिखौ बारग'नायनि उनाव बङाइ गामिनि कलेजाव मुं थिसनदों बियो। कलेजनि केन्टिनावनो थानानै बियो रांखान्थि बिफानाव फरायदों। इयुनाव सासे जाफुंसार फालांगिरि जानायनि हाबिला। हुरा हुरा थोरसि लथा सुनाय समावनो बानाना बसुमतारीया गोसोबादि मेथाइ रोजाबलाबायो। दुखु दाहा फेरलेबसेबो जायगा होआ गोसोआव। केन्टिनाव परथा पुरि रसगल्ला जानो फैनाय सिख्लाफोरा सम सम बिनि मेथाइ रोजाबनायखौ गले गले खोनाबाय। दानिया बेखायनो सिख्लाफ्रा बिखौ केन्टिन सिंगार होननानै गाबज्रिनो हमो। गावनिनो बिफाननि आरो एखे थाखोआव फरायनाय लोगोफोराबो बिखौ बेबादिनो बुंनो हमो।